बे फाग्ला जुगनि गोसोथोनायखौ आंसो बिराद फसायोमोनब्रा। आंहा लेट जाबाय नालाय ब्रा, जेरावबो लेट जायोलै आंहा। बे फाग्लानेन मोनहोथारालां, एरस'नेलबो खालामनाबाबो लागोनलां। बैसोआबो जाया नङा जाबायब्रा आंना। मानसिफ्रा मोसौ खासिजोंसो रुजुदलाबाय थायो। नै फाग्लाया एरस'नेलबो खालामना हरनाव बेनो। ओइ जुगु रथ' थाथ'। मा जाखो खांख्राइ? नों जेबो मिथिथारा आरो दाबो? माखौ? नोंनि गोसोथाय देलायसिया बिराद सेंग्राफोरजों फन रायलायो। आयु बाजाराव थांबा नायनोसो बानांगौ सेंग्राफोरनाव मेथाइ बिना जानाया। थोस बोरैबा मोनथारला नुबा। आंथ' मोनथिथारामोनलै बिदिसो बिनि आखला। र' गवालै बे गथ'आ आंजों दानो फन हरना लिंहरनानै सामफ्रायगोन आं। बेनिखायनो हिनजावफोरनि गोसोखौ फोथायनो नाङालै। इसोराबो हमनो हायानो हिनजावफोरनि गोसोखौ। बहा फराय नोंलाय गार्लफ्रेन्डजों थगायजागुलायनाय एफा दन मानसिया। र' जिहोहैजोबनां बेखौ। थाथ' खांख्राइ। जाबाय बिसोर दिनै गोग्गोम जालायसै बिसोरो। गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड थबसे जेबो नङा जालायना। गारलायहोथारनां बिसोर सानैखौ। मा दाबो फैयाब्रा बेलाय देलायस्रालाय ना गिखाबाय बिलाय? र' गवा बे आंजों दिनै। मामोन जुगु? सफैबाय। मैया मोनायाव सोरजों रायलायबाय थाया नों? आंनि फनखौ रिसिभ खालामलायबावाखैना नों? माबा मादैसो फन हरदोंमोन, आदैखौ हस्पिटालाव लांनांदोंनो, बेजोंसो रायलायबाय थादोंमोन आङो। थगायनो जायगा मोनाखै नोङो? थगायनो जायगा मोनाखै? हट मबाइला। बे मबाइलखौ आंसो बायना हरदों आरो आं बायना हरनाय मबाइलजोंनो गुबुन हौवाजों रायलायदों नोङो? जुगु नों आंनि खोथाखौ मानो फंसेबो फोथाया? मोजां मोनलायनायाव फोथायनाय थायाब्ला बारा गोबाव जोरानो। बेखौ नोंसो खालामगोन। आरो नोंस्रा न'आव मा दंलै हो? आंसो फिजोबो नोंसोरखौ बिमा फिसा, मिथिबाय? आरो खोनासं, आंनि अर्डार नङाब्ला कलेजावबो थांनो मोना नों, हाथाय बाजारावबो थांनो मोना नों। न'आवनो एम्बु सिथ्र' बायदि थाबाय थानांगोन नोङो। नोंनि थाखायनो आं जाम्बि जानानै थानांसिगोन। जेबो सोलोंनोबो मोननाय नंला, जेबो बेरायनोबो मोननाय नंला आङो। नोंलाय मा सोलोंनांगौ? नोंलाय मा बेरायनांगौ? नोंनि गासिबो दायथ'आनो आंनि आखायावसो ना? आरो खोनासं, लामा सामा जानला मोनला थाबायोब्ला राव सेंग्राखौबो नोजोर दाहोखा। होमबालाय आङो महाभारतनि धृतराष्ट्रनि बिसि गान्धारी बायदि मेगन खाथेनानै थानोसै आङो। आजिखालिनि सेंग्राफ्रा मानो बिदि? गावबागाव मोजां मोननायखौ मानो दैखरनि एम्बु बायदि खालामनानै दोननो नागिरो? जोंहाबो सोलोंनो रोंनो लुबैनाय दङ। खोनासं, आंनो हिनजावफोरनि रोंनायखौ नाङा, आंनो रोंखाजोबगौ। आंनिफ्राय मा जायो जा, मा लोङो लों। आंनि गार्लफ्रेन्ड जानानै बयफ्रेन्डनि खोथा मानिनो हायै माबायदि मानसि नोंलाय? देन व्हाट डु यु मिन बाय बयफ्रेन्ड? हौवा माहारिफ्रा दासिमबो हिन्जाव माहारिखौ गादबनो नाजानायानो खाराखै। मबाइलाव हरनोबा हरदो, आरो हराबा थांसै आं। ओंखाम संनांगौ आंहा। हारसिङै थांनो मोना नोङो। थौ आं दोनलांगोन। थौ। मा जाखो? मानो बोबोलाबायखो? बोबोलाबायखोसो होनदों। फिसाबो बिमाबो गन्द्रा गंसे ना नोंसोरो? हा माथो जाखो? हा मा माथो मावो नोंलाय? मा जाखो नङा,
दिनै मोनायाव सोर हौवाजों फन रायलायबाय थाया बियो आरो सोर सोरजों फन रायलायबाय थायो बिलाय नों नुवाखै नामा दिनै मोनायावथ' बियो बिमादैजोंसो रायलायबाय थादोंमोन थगायदोंना नोङो मा लादों बेलाय हा आंनिफ्रायनो जानानै आंनि थाखाखौनो बाहायनानै नोंसोर आंखौ थगायनो सानदोंना मानो थगायनांगौ बाल आं मोनथिथाराहाय जुगु आदै थगायदों फाग्लि बुरि आरो दिनैनिफ्राय फिसाजोखौ बहाबा हगार हरोबा आरो नोंबो खोनासं नोंबो बहाबा थाङोबा मा मावो नोंलाय आं जेबो मावाखै आयै सब समाय बेना बिदिनो खासै उदांखौनो जानो मोनला आङो बिनि थाखायनो थांदो आइ ओंखाम जाहैदो थां आं हाजिरा मावहैसै मालायनि न'खरा बेसेबां खुसि नाथाय जोंनि न'खरा मानो एसेबां आलाय सिलाय आफा थैनायनिफ्रायनो जोंनि न'खरा मालायनि सिङाव थानांबाय मालायजों नाख्रेब जाबाय आंनि मोजां मोननाया मानो एथ' दुखु होयो मालायनि मोजां मोनलायनायाव मानो एसेबां अनलायनाय दं आंनि खोथाखौनो मानो फंसेबो खोनासङा बियो मा खालामनानै जाबावनांगौ जाखोब्रा माथो हेन्डिकेपखायनो रावबो हिनजावफ्रानो नायसनथारला बे जोनोमाव बुद्धि खालामनानैब्लाबो ओरैबायदि मोजां हिनजाव लागोन आं नायबाय था आइफोर आफाफोर हिनजाव मोननो रोङा माबो मोननो रोङा बे लेंग्रा मानसिखौ नायनो बाथारबाय आङो बेसेबां ओंखाम संनानै होबाय थानांगौ नोंनो आंलाय बुं हिनजावखौनो माब्ला लागोन आरो जुदि हिनजावखौ लानो हायाब्ला खारदो नोङो बे न'निफ्राय रलै र' नागिरसै आरो आंबो हिनजाव लानानै फैनो हायाब्ला नोंहामजो लानानै फैनो हायाब्ला आंबो बे न'आव थाया सानथामसोनि उनाव नायबानो जायो नों आं नोंहामजो लाबोनो हागोन ना हाया माथो बिदिसो जानांगौ दा आरो गोख्रै नागिरनानै लाबो मोजांखौ लाबो ओंखाम खहाबनाय बायदिखौ लानानै फै आंबो नोंनि हिनजाव नाया नङा नायबायब्रा 101 जन हिनजाव नायबाय आङो नों लेग्रा मानसिल' सोर लाबावनो बाबाय आं नायनो नोंनो हिनजाव नोंखौ हिनजाव मोनगोनखौ आसा गैला आङो ओरैसो थालिर गायगा जागोन बायदि मोनबाय आङो रावबो फसायाब्ला माथो खालामनांगौ आंलाय मालाय फैथ्राब्ला जागोन ना लेंग्रानि लेंग्रा मोजांनि मोजां थागोन ना हिनजावफ्राबो लेंग्राबा लेंग्रिखौ लाबोनोसै नोङो बेबादिखौ आं दा लाबोखा बेबादिखौ आंनो बिहामजो नाङा मोजांखौ नायनानै लाबोखा दाउजों आलुजों संनानै दोनबाय ओंख्रिया आं थांनोसै खामानि मावहैनो गावहा गोदो संगठनाव थाबा मानसिफोरखौ आखाइ आथिं बुख्रुबबाय दा आंहासो लेंग्रा जानांबाय सावनांबाय आंनावसो बिफानि सावानो आंनावसो नांबाय थांआइ हाथायाव थां माइरं एसे लायथां आलु एसे टमेट' एसे थाव गोथांबो लाफादे आइदे आं थाङा आयै आन्दायजानो गियो आङो मानो आन्दायनांगौ जाखो दानो सोलोंनानै लाखायाबा उनाव माब्रै सोलोंनांगौ जाखो आं जेरावबो थांफैनो मोनैखायनो लामा ससे थांबानो आन्दायलाजोबो आयै बे जुगुआनो जाजोब्बाय आंखौ बेनोथ'हाय फरायनाय समावनो अफिस गानाय बायदि बायदि खामानि मावनाय सोलोंनानै लाखायाबा मालायनि सायाव बहा बरसा खालामनानै मोननांगौ आं संसारखौनो आन्दायजोब्बाय आयै गैयै मानसिफोरनि खैफोदा फारसेथिंजायल' फैया सोरगिदिं खैफोदानो थायो आंहा नै हाजिरा मावहैनांगौ बोरै थांनो मोनबावनांगौ जाखो दे थाङाबा थाङा थादो ओइ आदाया बहानि फंबाय आङो माबानि कारिगावनि
ओमफ्राय आदाया हिनजाव लायाखै अह फंबाय लाथ'वाखै लाबालाय मेरला दं आं लाथ'वाखै उनाव लागोन फंबाय आदाया मा इन्डिकेट नामा माथो लावथि लालायदों औ फंबाय एसे आथिङा उसुबिदा जादों बाइकजों गोलैनानै लावथि लानांगौ जायो आरो ओमफ्राय आदा नोंना गोसोनाय गैयाब्ला नों गोसोनाय लानो लुबैयो नामा मा गोसोनाय लालाबायनोब्रा मोनोब्ला हट फंबाय दङब्ला नाम्बारफोर टाइम पास खालामलाबायनां र' आदा होनबालाय सासे सिख्ला नाम्बार होनां बिराद मोजांलै नामा देलायसि होनो मोजांखाना मोजां आदा बिराद मोजां नै बेनो बिराद मोजां आदा जाबाय देलायसै ना देलायसि आदा दे फंबाय धन्यबाद दे आदा बिराद मोजां सिबाय गैथ्रा रावबो गोसोनाय गैया बेखौनो ला नोङो बिराद मोजां नाजानोसै थाथ' आदा औ दे दे बेबा माबायदिलै बेखौ जेने थेने फुस्लायनानैबाबो लागोन आं बे सिख्लाखौ देलायसै होन्दोंथ' र' बिराद मोजांलै सेंग्राया आराम नाम्बार होनानै थांबाय हेल' मावरिया नोंहा मोजां मोननाय दंमारोना गैमारा आंहाबो गैया जायो जागोन दे माला ओमफ्राय जागोन दे होमबा दोनथ'नोसै नामा दे दाहाय हरफिन दे बे एफा खरा मानसिजों आं बोरै सहायबाय थानो हानो दे बेखौनो लोगो हमलायनानै नायनांसिगोन आङो बेराफारसे जिउखौबोथ' आं नागारनो हाखानाय नङा थेवब्लाबो बेखौनो लोगो हमलायनानै नायनोसै आङो मावरियाखौ दिनैसो नुसिगोन आङो दाबो फैया हेल' मावरिया सफैगौ नामा औ नै आं लामा बिफां सिङावनो दङ दे थाब फैदो देलायसैना औ मावरिया नामा औ आइ फाग्लाया जि मोजांखा जाथारबायहाय ओमफ्राय दाना बे जुगुखौ मा खालामबावनांगौ दे आङो जुगुआबो अयथासार रागा खरा है थाथोंसै मोजां गाज्रि रायलायनानैबाबो थांसै आङो ओमफ्राय मोजां ना देलायस्रि औ मोजां ओमफ्राय मानोथो दखन लाखो गारिनिफ्राय ओंखारदो बे गना माबा दाख्लै आफाया बाइकजों गोलैनानै आथिं लोरिदों ओंखायनो बे गनखौ लाबोफादां आफानो हैनो होननानै ओमफ्राय ओंखारथ'ला नामा आंहा एसे इमारजेन्सि खामानि दं ओंखारला फैदो बाल एसे साहा लोंहैनोसै दिनैसो लोगो मोनजेननाय नांथ'ला नामा देलायस्रि मालाबा मोजां सम लानानै आराम मोखां नायलाय जालायसै आंहा एसे इमारजेन्सि खामानि दंथारो आं थांग्रोसै नामा मालाबा लोगो मोनफिनसिगोन दे दे जागोन दे थाथ'दो दे बेखौ साननै सानथामनि उनावनो फन हरनानै लेंहरफिनखागोन आङो माथो दाबो सफैथिया बे मावरियायालाय गोबाव जाबायमोन नामा देलायस्रि बारा गोबाव जायाखै दे ओमफ्राय मानोथो लावथि लाबोफाबावखो बे लावथिया
दाख्लै आं आफाखौ खिथाखै होनबा लेंग्रा होननानै दाख्लैना बायबाय बेखौनो सैहोनानै लाफिनदां सासे मानसिखौ आं माबा दिनै जि बेरायनोसो लुबैलाबायदों थौ बिदिब्ला बेरायनो लुगैदोंब्ला जोंनाव बेरायनानै फैनो दा दोनबोफिनगोन आं थांजायो गाखोफैदो बेनो जोंना न'आ आइसु माथो लेंग्रासो बेखौनो बेबायदि थगायनानै लाबाय बे आंखौ बिदिजों मारै संसार जानांगौ दे बेखौनो जुगुखौ नागारनानै फैलायलायबाय आङो फैदो मा खालामबावनांगौ दे र' लोगो हिसाबै रायलायनानै फैनोसै आङो आंथ' बेखौ लाखाथारा थांनानै दसे जिरायनानै थांफिनसै आं फै देलायसै बाव जिराय रावबो गैया जोंहा आफाजों आंजोंल' मोजां ना ओमफ्राय आं थांफिनसै नामा थांफिननो देलायस्रि आं नोंखौ ओरैनो लाबोआखै नोंखौ अरायनि थाखायसो लाबोदां अरायनि थाखाय माने औ अरायनि थाखाय थारमाने आं नोंखौ हाबा लानो लाबोबाय सोरनो बियो रावबो नङा आंनो आं नोंखौ हाबा लानो लाबोमारबाय मा नों मोजां मोनाखै आं बेजों बोरै हाबा जानो दे र' मोनसे बुद्धि खालामनांगोन जेबो नङा दे थाथ' दे आं दै लायनो नै बहा थांखो बेलाय ना खारखोमा लांफिनबायसो नामा नङा नङा लेट्रिनाव थांदोंदां र' आरो बे न'खौसो नुबावलायबाय मारै जाखो ओरै थांबाबो ओरै ग्रोब ओरै थांबाबो ओरै ग्रोब बुजिनोनो मोनासै आङो मारै जामारखो आरो बेखौनो नुफैबावबाय मारै आन्दायबाय थाखो आंलाय मारै साखाथि लामाया बबे मोनसे लामाजों थांबावनांगौ दे आन्दायजोब्बाय आङो एथ' गोजान लामा फैनाय बबेजों थांबावनांगौ दे ओहो उफाय गैला आङो बे लेंग्रानाव थांफिननांसिगोन आङो
बहा थाङामोन नोंलाय आं ओंखाम उखैनानै बै दखानावसो जाग्रा जाहैदोंमोन ए बावनोथ' मोनबायमोन ना जोंना आफा संना गालांखादोंमोन मानो बेयाव थांलायलायनांगौ फै नैबे रुमाव हाबनानै ड्रेस सोलायहैदो थां जागोन दे एबार रायबावदोंसो आफाया आंखौ हिनजाव लायनो रायबाय थायोथ' बियो एबार बहा रायनो हाबावनो बेलाय लेंग्रालायनो हिनजाव मोना दालाय माथो मोनबोखो एफा मोजां हिनजावखौलाय लेंग्राजों फुजाजों हिनजाव मोजां मोननायाव खुनु सोमोन्दो गैया जायहा खाफाल दं लेंग्राबाबो लेंग्रिबाबो मोजांखौ मोनखागोन बहा थांखो बे आफायालाय र' फैगोरथोंल' बेखौ मोजां ज्रेम होनां दा खय लाखनि आं बेखौ मावथ'नाय नंलालै औ दस्रानो होदो हाबाखौथ' बे बोसोरावनो लागोन आं है दंखायो पारमानेन्ट गामिनिखा साला माथो र' सालाखौ एदावहैनां ओइ जुगु बा मा खांख्राइ हा जुगु बिराद दर दंलै नोंनाव एफा गिदिर खैफोद जाब्लाबो एफा मिनि खुसि नोङो दोरज' मानि खैफोद मानि आंहा मा जादों आंथ' जेबो खैफोदानो जायाखैना बा मोनथिनाबो मोनथियै बादि देखायबावो फाग्लां बायदि मानसिलै नोङो आयु आच्छा मा जादों मा गोदाव सोराव होनलाबाय थाखो नोंलाय बुंनोबा बुंनो थाब बुंब्रा मानसिया एफा गोबाव गोसोथोलायनानै गावबा गावनि गोसोथोनायखौ आनि थानि मालायनो ओरैनो हरनानै हायो थैस जालै नोंजों फाग्ला बिदि जायो नोंखौसो नुबाय आङो बे दुनियाव गावनि मोजां मोननायखौ मालायनो हगारहरनाय थैस आच्छा खोन्थाथायनोबा खोन्थाथायदोब्रा आं जेबो मिथिया दे खोन्थालाय आइया फाग्लाय मिथिमाराखै नामाब्रा बेलाय होद खिथाथारसैलां ओइ फाग्ला नोंनि मोजां मोननाय देलायसिखौ होनदां सासे लेंग्रानावसो खारसनहैबाय मा नंमारगौ नामा आं जेबो मिथिमाराखैथ' बेनो जाबाय जुगु नोंनि गोसोथोनायखौ न'निफ्राय ओंखारहोलायिया बांद्राय गोरा बुस्थुआ बोरैबाबा थेमबायलै जुगु हनै नोंना मोजां मोननाया कारिगावनि सोरबा हेन्डिकेपनाव बहा नों मिथिगौ नामा माबालै बै कारिगावनि मावरियाया बेनावनो थाबथानानै लायखायाबा खारसननाय हिनजावखौ बारा गोबाव बासिदोनजायानोलै लायखादो दानो साला नोंबो मोना आंबो मोनालै फिसाजोखौ मोना बिमाखौनो मानजिगोन आं बोरोब्रा लावथियालाय ओइ ओंखारबा बोरो आयौ मा जाखो जाखोसो होनदों नोङो मा हिसाबै आंनिफ्राय थाखा फैसा जानानै फिसाजोखौ गुबुननो हरनो हाखो नोङो हो सोरनाव थांखो बेलाय फाग्लि गथ'आलाय सिमां हामांलाय आंथ' मोनथियाना जेबो थगायदों नोङो बे न'फ्रा गासिबो आं लुना होफैजोबनायसो फिसाजोखौ जुदि नों आंनो लायफिनना होफैफिननो हायाब्ला दानो बे न'खौ जिसिबि लानानै एरखुफैजोबगोन आं मिथियाहाय जुगु आदै सोरनाव खारसनहैखो बेलाय फाग्लि गथ'आलाय न'खरनि गारजेना मिथियाब्ला सोर मिथिनांगौ जाखो साला ना सान्दाया बिगुर गैया गलाम फिसाया आखल गैया होनना बाथ्राया नंमारगौदांलै नों मा बुङो बुंदो आदै नों मा रायदो गलामनि फिसाया बयजोंबो बुंजाखायो आं रुजुनानै लाजोबसै गोरोन्थिखौ मावखाबाय नालाय गनायखानांगोन ना नोंसोरो न' बेल'सो सिफायलाय मोजां जानायनि सिफाय हट मानो आदै बन गैयामोन बन गैयासो होनदों आइदै लायफिनांगौ थौ